खुलुमबाय दिनै 7 फेब्रुआरि 2024 बुधबार आनजाद लिरग्राफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि आरो बे बिलखौ सोरखारा फोसावनाय जाबाय। आसामाव सोरबाफोर फरायसाया जुदि एग्जामाव नकल लानानै हमजायोब्ला 3 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजाजों लोगोसे 10 लाख रांनि जुरिमानाबो होनांगोन आरो जुदि एग्जामनि पेपार लिक खालामनानै हमजायोब्ला 10 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा आरो 10 कौटि रांनि जुरिमाना होनांगोन होननानै फोसावबाय। एबा बे गोदान बिलआ पास जानानै थाबाय बा गोदान बिलनि बे मोनसे आयेन। मेघालयानि गार' हिल्सआव गोबां डकाइतनि खामानि केसफोराव आखाइ थानाय 3 सुबुंखौ मोनसे सुबुंनि हानजाया रागा जोंखांनानै बुनानै सानैखौ बुथारदों, नाथाय गुबुन सासे डकाइतआ थैथारासै। उनाव स्पटआव पुलिसआ थांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनानै बिसोरखौ रैखा खालामनानै हस्पिटालसिम लाबोनाय जादोंमोन, नाथाय सासेयाल' थैयासै, सानैया थैबाय। थैनाय 2 डकाइतफोरनि मुङा जाबाय बलेनजी सांमा 30 बोसोर बैसोनि आरो स्केन्डी सिरा 30 बोसोर बैसोनि। गुबुन सासे जोखोम जानाय डकाइतनि मुङा जाबाय बिटुएल डी सिरा 22 बोसोर बैसोनि। दाउ बयलारनि फालांगिरि खालामग्राया गान्जा फालांगिरि खालामदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आनन्द बाजाराव पुलिसआ अपारेसन खालामनानै गान्जाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे गान्जा फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि गान्जा फालांगिरिनि मुङा जाबाय धीराज कलिता, हाटकलानि थागिबि। बियो बयलार दाउनि फालांगिरि खालामोमोन बा डिलारमोन। महाराष्ट्र रायजोनि पालघराव 3 सुबुंनि सेवना थानाय गोथै सह'खौ बिसानि न' सिंनिफ्राय मोन्दों। साखाथिनि मानसिफ्रा गेसाव गेसाव मोनामबाय थानायाव सहायनो हायैयाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जाथाया सोराङाव फैदों आरो पुलिसआ बिसानि दरजाखौ सिफायनानै गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय आजाम, सिद्दकु आरो राजु, नाथाय बिसोर बोरैहाय थैखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। बिसोरखौ गेस सिलिन्डार लिक जानानै आरो ब्लास्ट जानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। मणिपुरनि इम्फलाव सासे आइजोखौ दौलें लानानै थैना थानायाव बोखांदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय पाइकम कांगाबाम चान्द्रिना लिमा 28 बोसोर बैसोनि। रिपर्टनि बायदिब्ला बेखौ फिसाया बुथारनानै हारसिं थैनाय बायदि देखायनो थाखाय खालामना गालांदोंमोन। उनाव पुलिसआ नायबिजिरनानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि फिसायखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय फिसायनि मुङा जाबाय नंदाम्बा मेथे। खुंग्रिं एरियानि सिङाव थानाय दैसंगुरि, दैगोदै, थारायबारि, इस्ट थारायबारि बे गामि मोनब्रैनि गेजेराव एसे सिगांनिफ्रायनो जों नुबोबाय थादों जे एयारगानजों दाउ गावनाय आरो मोननै दै दङ जोंहा खुंग्रेब आरो दहला दैसा, दै गोदै। बेफोर दैयाव मुलिबो होयो, सोरबाया बिदिनो कारेन्ट सर्ट होयो। बेफोरबादि खामानि मावनानै दिनै दैखौ गुबुंले खालामबाय, बोथोरखौ आबहावाखौ गाज्रि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। जों बिदिखौ मोजां मोनाखै। जोङो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे कमिटिबो दाबाय, जाहाथे बेफोरखौ बोरैहायबा रैखा खालामनो हायो नामा, मुलि लुनायनिफ्राय बा कारेन्ट सर्ट होनायनिफ्राय। आरो लोगोसे एयारगानजों दाउ गावनाय, सानावबो गावफैयो, हरावबो गावफैयो। सोरबा बिदिनो हरनि 11टा 12टासिम दाउ गावनाय, सोरनिबा न'नि दाउ गोमानाय, हांसो गोमानाय गोबां जागासिनो दङ। दा बेफोरखौ जोङो मोनब्रै गामिजों ज' जानानै मोनसे कमिटि दानाय जादों। बे कमिटिनि दारैनो दिनैनि बे प्रेसमिटनि गेजेरजों जोङो फोरमायगोन जे जायफोर बिथांमोनहा बेबायदि हाबाफारियाव जरित' दं बा लोब्बा दं, जाहाथे बिथांमोनहा जोंनि फारसे जाहाथे फैया, जों गिबि खावलायखाबाय। आरो फैनानै जुदि बेबायदि खामानि मावफैबावोबा जोङो कमिटिनि डिसिसन बादियै जोङो 5,000 जुरिमाना फोनांनाय जागोन। जायगानियानो हक बा गुबुन जायगानियानो हक, जोङो बेखौ 5,000 जुरिमाना लानाय जागोन आरोखि। आरो बारे जुदि बिथांमोनहा बिदि खालामबाय थायोबा आरो जोंनि खोथा नियम निथि आरो डिसिसनखौ मानियाबा, दा बिथांमोनखौ जोङो पुलिस प्रसासननोबो गथायहरनांगौ जागोन आरोखि, बायद' जागोन। दा ओंखायनो खावलायदों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आरो बयनिसिमनिबो खाथियाव खावलायनाय थादों जे जाहाथे कमिटिनि डिसिसनखौ जाहाथे मानिनानै सोलियो आरो जोंनि दिनैनि बे आबहावा गुबुंले
खालामनाय बेखौ जुदि माने रैखा खालामनायाव बयबो जाहाथे मदद खालामो आरो बेबादि समाज बेरेखा हाबा दाव गावनाय ना मुलि होनाय आरो बिदिनो गाज्रि खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो बेखौ खावलायनानै दिनैनि प्रेस मिट खालामनायखौ आं बेखिनियाव बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि दैसामगुरि गामि दै गोदै आरो थारायबारि आरो सानजा थारायबारि बे दब्रै गामिया जोंनाव गोबांथार एयारगान लानानै दाउ गावनाय, दाउथु गावनाय, दाउब' गावनाय बेफोर फैबाय थायो। लोगोसे जोंहा मोननै दैमा गाथोन दङ। गोदोनिफ्रायनो साम' खांख्राइ गुरनानै खननानै जाग्रामोन, नाथाय दा बे दैयावबो गोबां कारेन्ट सर्ट होबाय, लोगोसे बिदिनो मुलि होयो, बिनिफ्राय ना गावो। बेजों लोगोसे मुलि होनाय आरो बे गाथोनाव कारेन्ट सर्ट होनायखौ जों दिनैनिफ्राय बन्द' खालामनाय जाबाय आरो बेखौ जुदि जोंनि कमिटिनि आयेन बायदि मानियाब्ला बिथांमोननिफ्राय जोङो 5,000 जुरिमाना लानाय जागोन। लोगोसे जोङो बेखौबो खावलायखानाय जायो, दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर मोना गुना दाउ गावनायनि नामाव फैयोब्ला बिथांमोनखौबो जों हमनाय जागोन। मानोना जोंनाव मोसौ बोरमा गोमाबाय थायो, दाउबो गोमायो। दा बावहाय जोङो सोर मोजां सोर गाज्रि मिथिस'नो हाया। दाख्लैबो जोंनाव मोसौ गोमाखांबाय। दा बावहाय ना गावनायनि मुङावनो सोरबाया सिखाव खावनोबो फैनो हागौ। बिनि थाखायनो जोङो सांग्रांथि होनाय जाबाय। दिनैनि थारिखआव सोरबाफोर जुदि भुलाव बिदि फैफ्लांबायोबा हमजायोब्ला जों कमिटिया दाय थानाय नङा। लोगोसे बेखौ जुदि मानिथाराब्ला जों आयेन गथ' भाबै जों पुलिस प्रसासननिबो हेफाजाब लानाय जागोन आरो जों पुलिस थानायाव जों हमनानै हरनाय जागोन। बेखौ जों गोख्रों भाबै जोंनि कमिटिया दिनैनि खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।